हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आङो नै ना एवनो नागिरदों साराया दुंबायानो ओमफ्राय नै बिथिंजाय दुन्दिया सायगासिनो आङो बाहेरायावनो संदों आरो थान्दाबो ना बिनि थाखायनो सान्दुङा खम दोङो दिनै अब्लाबो जोंहा माइ लामदों बिनिफ्राय नै जेनेदाया बिबौजों गेलेगासिनो ओमफ्राय नै आं खानाय लोबदोंमोन ना ओमफ्राय खानायखौ रानस्लाबनो मोनासै टाइमा जानायखाय एकदम थाबनो आङो माने ओंखाम संनो माबासो खालामबाय आरो खानायखौ फोरानस्लाबनो मोनदिया ओमफ्राय आङो दायो ना एवग्रोना लानो नागिरदों लोगोफोर फुख्रियावनो माइयाहाय जोंहानि मादार इन ल'आ गुरदोंमोन आरो जेखाइजों दैया खमिबाय नालाय दा दैया रानजोब्बाय बिनि थाखायनो जेखाइजों गुरबाबो मोनो जेखाइजों गुरदोंमोन बेखौनो दायो जोङो संनो नागिरदों सानजौफुनि थाबायनाय थाबाय बा हाबाय मा बा नाखौ आङो जानो आन्थाखौहाय एवग्रोबाय माने टाइमा एसे जाबायमोन नालाय आङो जानो आन्थाखिनिखौल' एवग्रोनानैहाय नार्जिजों संनो नागिरदों बिनि थाखायनो ओंख्रि दा सानजौफु जानो गोनांखौ एवग्रोना लाबाय बिनिफ्राय नै दायो नार्जि संनो रेडि खालामबाय ओमफ्राय नै बेखिनिखौहाय आं दायो ओंख्रि मोनबासो एवफिनसिगोन आरो ओंख्रिखौ संग्रोनोसै बेखिनिया थाथ'थोंसै बेनिफ्राय नै फानलु मायबा मायबि मस्लाफोर देबाय आङो ओंख्रियाव होनो थाखाय नार्जि रुदबनाय नाजों बिदि आरो नै लोगोफोर अरा माने आंखौ ओरैबायदि डिस्टार्ब होदो धुङाबो खुगासिनो बिनिफ्राय बार फैगासिनो ना अरा माने सारायाव नांनो नागिराखै ओमफ्राय अब्लाबो मोनसिगोन नै नाखौ होबाय आङो मोनबायानो होनजायो बुहुद गोबाव लाबाय संनायाव बाहेरायाव संबा बिदिनो माने बारजोंहाय बुखारबाय थायो ओंख्रिया मोननायखाय नाखौ एवफिनबाय आङो नै बेखौ एवगासिनो दायो नाया एकदमबारे सिलभार गोजा ओमफ्राय नैबे ओंख्रिया मोनबाय The next day साम' सायनो नागिरदों मैया मोनाहाय फुख्रियाव खनदोंमोन सायनायदों आं दायो साम'खौ आङो थाबनो सायनानै लानोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो बिजि लायनो आङो साम' गोलावबो आरो गुसुंबो दङना गोलावाहाय सेखादो सायजानाय नङा बिजिजों सायनांगोन ओंखायनो लायनोसै बिजि बेनिफ्राय गुसुंखौहाय सेखा फिसाजों सायनोसै आं बिजिखौ नागिरना मोनासै आं लोगोफोर फिनदो सायनोसै जि लायनो थांनायाव बोग्रि लाना फैफाबाय आं गोमोन नुनायखाय हाननानै लानानै फैबाय
बेखौ जानांगोन गाबोनो दाथ' मोनाबिलि जाबायना दिनै जाथ'ला गाबोन जानोसै साहाजों सौराइ गुन्दै जागासिनो आरो बिथिंजाय साम' सायहोलांगासिनो आङो माने लोंहोलां सायहोलां बिदि सायगासिनो आरो बेनिफ्राय नैबे सबाइ ओंख्रि साम'जों सबाइ संगोन नालाय सबाइखौ आङो फोमोननानै लाग्रोबाय नै मोनबायानो बेनि उनावहाय नै बिथिंजाय दङ साम' बेखौ एवफ्रामनोसै ओमफ्राय ओंख्रियाव होनानै होनोसै आरो लोगोसे ओमफ्राय गोथाव जानोसै बेनिफ्राय मोनबाथाय मैथ्रु एवना लाखानोसै आङो साम'खौ होनानै दायो दसे गोदौ होनोसै बेनिफ्राय जाबाय आरो मोनबाय नै धुङाजोंनो नुलायलाङोहाय ओंख्रिखौनो बिनिफ्राय नै बिथिंजाय दायो जों ओंखाम जानो रेडि खालामबाय सबाइजों साम' बेनिफ्राय आलु फ्राय बेखिनियानो मोनाबिलिनि साहा लोंनो नागिरदों जोङो नैबे फ्राइ राइस एन्ड गाइखेर साहा बेयो फुलकबि आलु मटर बिदि भाजामोन आरो नै बिथिंजाय आङो बेसर बिबार खानो फैदों जि सुनो फैदोंमोन आङो बेयावनो बेसर बिबारखौहाय खाना लांखानि होननानै बेखौहाय आं मा खालामगोन मिथिगोना लोगोफोर दावदैजों एवना जागोन आङो माने बिराद जानो लुगैगासिनो आङो बेसर बिबारजोंहाय दावदै एवनानै बिनि थाखायनो आङो दिनै जाथारगोन होननानै आङो बेसर बिबारखौ खाखाबाय आरोना नै बाहायल' लाबाय आङो खमहायनो लाबाय ओमफ्राय नै बेथिंजाय दावदैया मोनबाय एसे खाथो जायो आरोना बिनि थाखायनो आं बेसर बिबारखौ खम होदों जानोसै दायो ओंखामजों आरो नै बिथिंजाय ना फिसाहाय माया बाजारनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन बेखौहाय एवबाय गोरानहाय बेजोंनो जानोसै जोङो ओंखामखौहाय ओमफ्राय नै बिथिंजाय फुलकबि भाजाया दंबोयोमोन नालाय बेजोंनो जानोसै